हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव जेसेबां बर' रायजो राजा दं बिथांमोनखौ आं बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं माखासे खोथा बिथां जि राफोद बिथांनि बारै आं माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों। बिथाङा दिनै एक्सपायार जाबाय बा मुंख्लं जालांबाय बा रुंसारि जालांबाय, बिनि बारैसो खोथा बुंनो। बिथाङा जों 13 बेट्सनि 98आव ट्रेनिं लानाय, जों ज' थाफानो मोननाय। फार्स्ट टाइम जोंनो फार्स्ट टाइम गखादों 100 बेसेबांबा जों हाजोनिफ्राय ओंखारबोदों आरो ट्रेनिं बायखांनानै। केम्पआव जों बिदिनो मास मोनसे ना 15 दिनसो थानानै जोङो ओंखारबोनो मोनदों आरोखि। जों ज'नो हाग्रानिफ्राय ओंखारबोनो मोनदों। 98नि बाथ्राखौ दे बियो। दिनैहाय फैनानै आरोबाव जों सेकेन्ड बेटेलियन भुटान सेकेन्ड बेटेलियनावबो जों बिजों ज' थाफानो मोनदों। बिथाङा नैबे दुमबाजार अक्सिगुरि बि साइडजों रासिन थायोमोन आरोखि बियो बै समावहाय। 99 2000आव एसे थानो मोनदों। 98 99 2000 बावहाय थानो मोनदों। ओरै गसाइगाव रायमनानो दुमबाजारनो अक्सिगुरिनो बे जायगाजों बियो जारागुरि साइड बि साइडजों थानो मोनदों आरोखि। दिनै बिथाङा रुंसारि जाबाय। आरोबाव बिदिनो जों बांलादेशआवबो फिन बे राफोदजोंनो जि राफोद बिजों आंजों ज' मोनसे केम्पआवनो बांलादेश केम्पआवबो थाफाहैनो मोनदों। थाना फैखांनानै आरोबाव जों बांलादेश मैमानसिं डिस्ट्रिक्टआवहायबो जोङो बावहाय जोङो 2002 ना 3 बिनिफ्राय 2002 बे समनिफ्रायनो जोङो ओरैहाय मैमानसिं डिस्ट्रिक्टआवनो बावहाय जों बोसोरथामसो ज' थाफाबावदों। बोसोरथाम थाखांनायनि उनाव बिथाङा आरोबाव खनसे ग्रोबनो बांलादेश बर्डार बिडिआर जायखौ बुङो, बै समाव बिडिआरमोन, दा गुबुन नाम लाबाय, बिथांमोनजों एरेस्ट जादोंमोन। बियो मोनसे खामानि ओरैहाय मेघालयआवनो बिथांमोना गुबुन खामानि मावनानै बिदिनो बांलादेशआव बारनानै अखानायैहाय जों जि जायगायाव केम्प थायो बिसिम थांनो नागिरनायाव बिथांमोना लामायाव एरेस्ट जादोंमोन। एरेस्ट जानानैनो बिथांमोना गैयाब्लाबो 6-7 बोसोरसो बांलादेश जियालावनो थादों। थानानै ओरैहाय इन्डिया हरफिनजाबाय। इन्डिया हरफिननानै 2012आवहाय जों लाइमुथि होननाय जायगा, चिरां डिस्ट्रिक्ट लाइमुथियावहाय जों ज' लोगो मोनलायदों। बिथांखौ ओरै ओइस अन्थाव बिथाङानो माखासे उकिलजों रायलायनानै सावरायलायनानै बिथाङानो बरननायबो जादोंमोन। खारन जों ज' थाफानाय हिसाबै फाखन दंफायोमोन बिजों, आरो जि राफोद बिथाङाबो दङमोन आरोखि। गोसोखांदों बिथांजों जों ज' थाफाना खामानि मावनायखौ गोसोखांदों। मोनसे खोथाखौबो जों रायखाङाबा जानाय नङा आङो, खारन बिथांनि अननायाव जोङो दिनैसिमबो थांनानै दङ। माब्रै? बिथाङा दिनै जोंनि सिगांसो रुंसारि जाजेनबाय आरोखि। बैसोआ आंनिख्रुइ बिदिनो एसे एनै 19-20 जाहैगोन। सानसे समाव जों मेघालयआव मोनसे खामानि मावदोंमोन। बे खामानि मावनायावहाय दिनै बे जि राफोदनि अननायाव, जि राफोदनि जाखिनि सेक्रिफाइस, जाखिनि दुखु दाहा खालामनाय, बिनि जा होबथानाय, जा नांनाय, बावहायसो जों बासायजोबदों। नङाब्ला जों रावबो बासाया। मानो होननानै बुङोब्ला बावहाय जों मोनसे खामानि मावनानै जोङो हाग्रायाव थादोंमोन। हाग्रानिफ्राय ओंखारनानै मोनसे गार' न'खराव ओंखाम संनो होननानै फैदोंमोन। जेब्ला ओंखाम संफुबाय थायो, ओंखाम सानसे मोनजायाखै जोङो। बावहाय राबना डिउटि दङमोन। जों राबन होनबा रासिन मोनथियो। जों राबना ओरैनो जों राबन होननानै बुङो। अरिजिनेलि आफादावहाय बिनिया जि राफोद। बिथाङा जों जेला डिउटि होयो, BSFफोरा 30-40 जनसो फैनायावहाय बिथाङा गावथेना होनायावहाय जोङो खारग'नो हादों। नङाब्ला बिथाङा जुदि गावथेयामोनबा जों मालाबानो थैयो आरो मुंख्लं जायोमोन आरोखि जोङो। हयथ'बा जों दिनै बे महर थानाय नङामोन। दिनै बै समाव बिथाङा गावथेयामोनब्ला जों दिनैसिमबो बिदि थानाय नङामोन। नाथाय बियो जोंनि सिगांसो रुंसारि जाग्रोलांबाय। बिथाङा मोनसे बेरामाव गोग्लैनानै दङमोन। रावनोबो फन हराखै बियो। बै समाव फन हरबाय बायोमोनबा सिलिगुरि थांदोंनो, बहाबा ट्रिटमेन्ट लाहैदों, हामाखै, न'आव फैफिनबाय। न'आव फैफिननानै आरोबाव बारा जाबाय। ओरैहाय उदैया बेसेबा गिदिर जादों। बावहाय
एकदम दुनाय उदैखौ बोरैबा साइसनि नुदों नोंथांमोना पिक्साराव होगोन आं नाय नोंथांमोना स्क्रिनाव नायलां अब्लानो नुगोन आरो बिनि जाखिनि भिडिअ बेखौबो आङो जोबथारनायाव होनानै होगोन। दिनै आफादाव गोबां खामानि मावदों आर्ट डिरेक्सनावनो बिथाङा 4 लाखखौबो मोनदों। ओरै 6000 स्टाइपेन्ड होननानै बुङो बेखौबो मोनबाय थायो रेगुलारथ' नङा जों जेरैबायदि मोनो बेफोरबायदिनो मोनदों आरोखि। नाथाय बेहा गथ' सासेबो गैया, बिसि आरो फिसाय सानैजों ल'खासोमोन, मोजाङैनो सुख संसार जादोंमोन। रनिखाथा चिरां डिस्ट्रिक्ट रनिखाथायाव फिसा न' गंसे लुनानै थानो हाबायमोन आरोखि बिदि। थ' दिनैहाय जोङो दुखु मोनदों मेघालयआवहाय जों जेसेबां खामानि मावफानो मोननाय थाफानो मोननाय, जों बारब्लानो बिबो जोंजों ज' फैफायो, जोंजों मोनसे ग्रुपआवनो जोङो 6 जनल' थायोमोन जों मेघालयआवहाय। जों बे 6 जन ग्रुपआ मालाबाबो जों नागारलायामोन। गार' रावजों जों सम सम रायलायहरलायबाय थायोमोन जेब्ला मुंख्लं जायैनि सिगांबो आरो देहा गोरा समाव जों सानैजों रायलायहरबाय थायोमोन। अन्थाव आं जों साथामबो बिजोंनो मालाबा गोसोखांनानै जों बायदिसिना गार' रावजों जों साथामबो रायलायहरलायबाय थायोमोन कनफारेन्स खालामलायलायनानै। आं दुखु मोनदों। थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांनि जाखिनि बुंबावनांगौ दङमोन बुंनो सानदोंमोन, नाथाय बिथांजों थाफुनाय दुखु मोनदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ। बिथांनि जाखिनि हिन्दु ससाइटियावहाय जेरैबायदि नियम निथि खालामनांगौ बेखौ खालामनानै जोंनि आफादनिनो लिडारखौ एकजनाबो नुजाहैदों आं खोनाना मोजां मोनदों। आं दिनै एटेन्ड जानो हायाखै, दुखु मोनदों बेखौ। थेवबो थैखांनायनि उनावहाय मा होनो हायो नाजानि, सेस्था खालामबाथ' नाजानाय थायोब्ला माखौ मावनो हायो हाया, नाजानाया देरसिनखा। जों नाजालायनांगोन आरो जायफोरा लिडारफोरा थांदों बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो गामिनि आरो एक्स एनडिबिफोर जोंनि केडारफोर लिडारफोर जायफोरा थांदों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना जोबजासे बिथांनि भिडिअखौ गुसुङै होनानै होदों, नोंथांमोना नायलांबाय थादो। गोजोन्थों।